लालमो थाई सामानि आंथ बास्तवनो नुगैनायनि सालो हंखबो मथा हर हंखबो सीपीएम नि प्रचार थांख्लायो ओ मुनि सरक एका ताबक तो नुकजागला हा सीपीएम नो सि बुदो दिहि बरक सि अरनियो विभिन्न जगह प्रचार खालायदों सि प्रार्थी रया खालायना के अरब सते सियानि जागाते नाइतुगन जागा खैखाता लालमो थाई हमनि आगे आं सामानि बन सतिगो उफायना आगे आं सामानि बर कमलि पाइना बुकता कमलि तंबु कमल सिनाय हाता सिगते जोंगो गबैनो नायतो बैसाव बे जों साकाके बाय गथके सियो गेता ताबले बीजेपी के कमसे 50 बछर 100 बछर बुसका नाउ सिखलायो सब सावता बतिरनो काजै जोंहाय जमातां कक सानाय मुनि सय जों सिरि पार्टी साकि उनमन बित्ति ककमा साय सावता अनि बागै ओ जे तमार बुंनाय हिने चिनि मन्त्री मा सावते ब्रेन्द्र कक सामानि बबनि व्यक्तिगत ब्यापार साखाना अनुमान बित्ति बब ए दे अनेक समय साजागो आंग्ला हेकेले सायदा हामबाय गेता बुक नरकनि बीजेपी नि फासिंतै नों तो केसा मन्त्री बतं कातिका साहामकाय मन्त्री आफुरनि तांबाया बारा नों आफुर तामु स्टेप ना हरका हेकबा ताबुक बुसकांगो हास्तेओ जे टिप्रा सरन बागै हामग्रायनि जे लाम सामुं तांलो तांबु लांमानि नों तांबु बानि आबुनो गारितै बुसकांगो बबो हाय टिप्रा सरननि जंजालनो फियबनानि बागै सामुं तांजाकनाय बीजेपी नि फासिंतै ना बत अवश्य खायजानाय जों ताबो जे अधिक क्षमता जतन हलाइखा सिगादे किन्तु वो आगे तिजे संग्राम खालायनाय ब्लाइ संग्राम खालायनाय एडिसिनो बरक तय फिलेले हाथि किन्तु बरक बहायनि केन्द्र जे सरकार अरब से सरकार बिसिबाग बरक दंहा अथच बरक आरने कक्तिशाली किन्तु चिनि सरकार फाइमानि परे 2018 कक्तिशालायने 2019 कैनो अरब रयला टेरिटरियल काउन्सिल होनाय कारण डिस्ट्रिक्ट काउन्सिल बाय टेरिटरियल काउन्सिल बुमुंगोनो बनि संविधाननि प्रोविजन फेर डिस्ट्रिक्ट काउन्सिल डिस्ट्रिक्ट दिसिं सिबो टेरिटरियल काउन्सिल के स्टेट नि बिसिङो अधिक क्षमता रं फाय हाके जों रहला हा ब ता राज्य सभा खसाय दं आगामी दिनाव बावैसो बोथोर फायनाय आरनियो एवं गणसं बिदिफोर पास खालायनाय जमा दं तेमनि टेबल फर डक्टर थेके बाहायनो आगे मेवर कुमार 13 कोटी रां ब एसटी कर्पोरेशन लोन दं मालिया जेखुनु একটা प्रब्लेम खालायो आं थामोलाव लगे पाइरे 13 कोटी रां सिम उन्थाय बारानि बरनो बिजनेस खालायनो रयगो बाय थिगादे 2 बोसोरनि रजाय बाङैनाय आं फाइनान्स थिका बार बन रय आं काके आर्बिट्रेशन सिखलायजनाय हुदा आं दंगा आं फाइला नरो खाय इब्रासन जतन सिस्टेम होते पताका रयनाय कालेक्शन खालायलाय हाइदैनो 430 टा कोचिं सेंटर चालू खालाय टेरिटरियल काउन्सिल नि बागै विधानसभा पास खाय राज्यसभा हजाका आबुनके बीजेपी नि फासिंतै उराम नो खुरसा जागै दङ हेकबा सानमुं तिसा जागै पगलाम साजागै दा दं हेकबा बसकांगो लोकसभानि चंबारि फाइ दङ आबुनो कितिंगै बबो हाय वान सुमुं नाहारका ताबुक हामग्राय बाहाके तुबनाय तिप्रा सरकनि फासिंगो सबका साथ सबका विकास एडिसी आमचाइनो कारै हास्तेओ डेभलप नै माया अक कामी आमचाइरगो हायकेबा लोको थुम पान्डारगो साजागै दङ बीजेपी नि फासिंतै ना डेभलप मैया हायया एंगै दंगु राज्य सरकारनि माध्यमे যথেষ্ট मै दंगु किन्तु बर्तमान जे एडिसी आसामनाय रखि आर्थिक शृंखला करै बरक राज्य सरकार केन्द्र सरकार जे रां हजाकमानो बर हिसाब ठीक मते रया बर जा किसु भ्रष्टाचार खालायो गारि काहा पाइने दान्दा जमा तांके खालायो बिल खालाय नालायो बै सामुं तांखा के आरनियो सामुं तांगो ब्लक बरक सि बन तांगो होने बिल सुनाय नालायो एरकम ताक फानो बन इनक्वायरि ठीक मते लाइकेगा दुई एकटा दुई तीनटा कम से कम एडिसो माजानाय हानि बांनो अमुसुं सामानि को हिसाब रया माने चिफ एकाउन्टेन्ट जेनेरेल सीआईजीसी राज्यपाल सिटिसन राज्यपाल सिस ट्राइबल फर मिनिस्टार मुख्यमंत्री सिं गो हिसाब रया अथच आं सिटि सुइला बर हिसाब रया थिगना खालायना अमु हायके सराय तो मनि बांसि बरक सिता मायाङै ताबो चिनि जनजाति इलाका के एडिसी नि पार्ट काके ताव बर खालाया हायके केवल रां बाग नालायनो दान्दा बिभिन्न भाबे खालायना केस बयसा कोनो जगह मेंटेन गया खानाय दं ताव बिसकांके नायतुक